खुलुमबाय लोगोफोर, बिहार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। क'क्राझाराव ड्राफ्ट इलेक्टरेल रल फोसावबाय। बङाइगावआव फोसावजानाय ड्राफ्ट भटार लिस्ट 6,000निबो बांसिन गोदान भट होगिरिफोरखौ दाजाबदेरदों। कामरुप फार्माव मास 25 बोरमाफोरखौ बिस होनानै बुथारदों। बिगोमाफोरा 20 लाख रांनि खहा। मध्य प्रदेशनि केम्पासआव सासे आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव मुलुगसोलोंसालिनि क्लार्क आरो पियनखौ खायो। बिपिएफआ 2026 आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ उदां महरै बिसायख'थि गेलेगोन। बिजनीआव इउपिपिएल दैदेनगिरिफोरनि थुबुरमायै बिबान एंगारनायनि जाहोनाव एसटिनि थामोनथाखौ लानानै जिंगा सिदों। आसामाव 10.56 लाख मुंफोरखौ बोखारबाय। इसिआ स्पेशेल रिभिजननि उनाव। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। क'क्राझाराव ड्राफ्ट इलेक्टरेल रल फोसावबाय। 27 दिसेम्बर खालि जिल्ला कमिशनार मोसान्दा एम. पर्टिनआ मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायो दि क'क्राझार जिल्लानि मोनबा बिधान सभा बियाबनि थाखाय फट' बेस्ड ड्राफ्ट इट्रेन्ट लिस्टखौ फोसावनाय जादों। ड्राफ्ट भटार फारिलाइफोरा दा गसाइगाव एसटि, दतमा, क'क्राझार एसटि, बावखुंग्रि आरो परबतजरा बियाबफोरनि थाखाय दं। पर्टिन बिथाङा बुङो दि बे फारिलाइफोरा फैगौ बिसायख'थिनि सिगां रेजिस्टार जानाय भटारफोरनि मुंफोरखौ दिन्थियो। नोगोरारिफोरखौ गावसोरनि फोरमायथिफोरखौ मोजाङै नायनो थाखाय थुलुंगा होनाय जायो। जायफोर सुबुंफोरा गोरोन्थि मोनो एबा सोलायनो लुबैयो, बिथांमोनहा जोबथा बिसायख'थि फारिलाइखौ फोसावनायनि सिगां थिखानाय समनि गेजेराव गाव-गावनि दाबिफोर आरो अजदफोरखौ गथायनो हागोन। जोबथा आपडेट भटार फारिलाइखौ 10 फेब्रुआरियाव फोसावनाय जागोन। नैथि खौराङाव दङ। बङाइगावआव फोसावजानाय ड्राफ्ट भटार लिस्ट 6,000निबो बांसिन गोदान भट होगिरिफोरखौ दाजाबदेरदों। बङाइगाव जिल्लानि 2025 मायथाइनि ड्राफ्ट बिसायख'थि फारिलाइखौ 27 दिसेम्बर खालि जिल्ला कमिशनारनि मावख'आव फोसावनाय जादों। गोदान फारिलाइयाव जिल्लानि सा 6,495 गोदान भट सोगिरिफोरनि मुं थिसननाय जादों। ड्राफ्टआव अभयापुरियाव 16, सृजनग्रामाव 17 आरो बङाइगावआव 18 बिधान सभा बियाबफोरखौ सोफानाय जादों। दाजाबदेरनायजों लोगोसे भट होगिरिफोरनि अनजिमाया 5,76,633 निफ्राय बांनानै 5,83,128 जाहैदों। गासै भट होगिरिफोरनि गेजेराव सा 2,94,452 हौवाफोर, सा 2,88,668 आइजोफोर आरो सा 8 थामथि आथोननि भटारफोर दं। लोगोसे 964 सन्देह गोनां डि भटारफोर दं। भटार होगिरिफोरा 22 जानुवारि 2026 सिम दाबि, अजद आरो फोसाबनायखौ गथायनो हागोन। जोबथा भट सोगिरि फारिलाइखौ 2 फेब्रुआरि 2026 आव फोसावनाय जागोन। थामथि खौराङाव दङ। कामरुप फार्माव मास 25 बोरमाफोरखौ बिस होनानै बुथारदों। बिगोमाफोरा 20 लाख रांनि खहा। कामरुप जिल्लानि पासरिया ओनसोलाव थानाय मोनसे गावारि बोरमा फार्माव खमैबो 25 बोरमाफोरखौ बिस होनानै बुथारनायनि अजद होनाय जादों। जायनि जाहोनाव बिगोमाफोरा गोथौ दुखु मोननांदों आरो गोबां खहा जानो गोनां जादों। बे फार्मआ दिबाकर आरो बनिता कलितानि, जाय गोबां बोसोरनिफ्रायनो बे फालांगिखौ बानायदों आरो आसाम आरो गुबुन सा-सानजा हादोरसाफोराव बोरमाफोरखौ जगायदों। गासै जुनारफोरनि हरखाबै थैनायनि जाहोनाव 20-25 लाख रांसो खहा जादों आरो सा 5 खामानि मावग्राफोरा खामानि गैया। पुलिस थानायाव अजद होनाय जादों आरो दायनिगिरिफोरखौ नागिरना नायबिजिरनाया जागायदों। ब्रैथि खौराङाव दङ। मध्य प्रदेशनि केम्पासआव सासे आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव मुलुगसोलोंसालिनि क्लार्क आरो पियनखौ खायो। मध्य प्रदेशनि जबलपुराव थानाय जवाहरलाल नेहरू आबाद मुलुगसोलोंसालिनि केम्पासआव सासे 22 बोसोर बैसोनि आइजोखौ जिनाहारि खालामनाय जादों होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों।
खौरां मोननाय बादिब्ला ससियेल मिडियायाव लांदां मासिफोरनि सोमोन्दै खौरां नुनानै नंखाय साख्रिनि जासिनायखौ लुबैनानै मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर मावख'नि थाखाय फारिलाइ खालामनाय नम्बरजों सोमोन्दो लाखिदोंमोन। बिथांनि अजदनि उनाव पुलिसआ 25 दिसेम्बर खालि गोजौ थाखोनि क्लार्क 58 बोसोर बैसोनि दुर्गा शंकर सिंगरहा आरो सासे चपरासि मुकेश सेनखौ खायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिया बिखौ केम्पासआव थांनो थाखाय थुलुंगा होदोंमोन आरो सासे स्टाफ सोद्रोमानि खथायाव गाग्लोबदों। बाथि खौराङाव दङ बिपिएफआ 2026 आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ उदां महरै बिसायख'थि गेलेगोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय खौरां बादियै दोलोनि दैदेनगिरिफोरा बावैसो सिगां बुंदों दि बिपिएफआ फोसावनाय जादों दि 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिखौ रावबो दोलोजों सिगांग्रो गोरोबथा खालामालासे गाव हारसिंनो बिसायख'थि गेलेगोन। बिपिएफनि गागि दैदेनगिरि रिहन दैमारी बिथाङा बुङो दि दोलोआ बिसायख'थिखौ उदाङै गेलेगोन आरो ट्राइबेल मोनथाय आरो ओनसोलारि लुबैनायखौ रैखाथि होनायाव गोसो होगोन। बे आगाननिफ्राय बिपिएफनि बिसायख'थिनि सिगां गिदिर दोलोआव बाहागो लानायनि अनगायै गाव हारसिंनो बादायज्लायनायनि थांखिखौ दिन्थियो। बे थिरांथाया मोनसे रोखा मावखान्थिखौ दिन्थियो मानोना हादोरसाया 2026 मायथाइनि बिसायख'थि बोसोरनि थाखाय थियारि जादों। गुबुन राजखान्थि दोलोफोराबो गाहाय बिसायख'थि बादायलायनायनि सिगां गाव गावनि मावथांखि थियारि खालामनायनि थाखाय बिपिएफनि थियारिफोरा सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ बिजनीआव इउपिपिएल दैदेनगिरिफोरनि थुबुरमायै बिबान एंगारनायनि जाहोनाव एसटिनि थामोनथाखौ लानानै जिंगा सिदों। बिजनीआव इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा एसटि स्टेटासखौ लानानै गोबां बिबांनि बिबान एंगारदों। बिजनी जिल्लानि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलनि सा 50सो दैदेनगिरि आरो मावथिफोरा क'च राजबंशी हारि आरो गुबुन मोनबा हारिफोरनि थाखाय गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय शिड्युल ट्राइब एसटिनि दाबिखौ दोलोआ माबोरै सामलायदों बेनि सायाव गोथौ गोजोननाय गैयैनि थाखाय दोलोनिफ्राय बिबान एंगारदों। दोलो दैदेननाया बे आयदानि सायाव गोख्रों राहा लानायाव एबा खोथा होनायाव फेलें जादों होननानै सियालमारि संघआव जानाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों दैदेनगिरिफोरा बिबान एंगारनायखौ फोसावो। बिबान एंगारनायफोरनि गेजेराव जिल्लानि गाहाय नेहाथारि आरो गोबां लेङाइ आफादगिरिफोरजों लोगोसे इउपिपिएलनि गाहाय मावख'गिरिफोरबो दं। बे थांखिया फैबाय थानाय बिसायख'थिनि सिगां जायगानि राजखान्थियाव गोहोम खोख्लैगोन होननानै साननाय जादों, जाय हारिनि मोनथाय आरो थान्दैथिनि सायाव बांबोनाय दावराव-दावसिखौ दिन्थियो। स्निथि खौराङाव दङ आसामाव 10.56 लाख मुंफोरखौ बोखारबाय इसिआ स्पेशेल रिभिजननि उनाव। ड्राफ्ट इलेक्टरेल लिस्टआव 10.56 लाख भट सोगिरिफोरनि मुंफोरखौ बोखारबाय। भारत बिसायख'थि आय'ग इसिआइआ 2026 मायथाइनि बिसायख'थिनि सिगां मोनसे जर'खा सोदांनायनि उनाव आसामनि ड्राफ्ट इलेक्टरेल लिस्टखौ फोसावदों। 10.56 लाख भट सोगिरिफोरनि मुंफोरखौ फारिलाइनिफ्राय बोखारनाय जादों होनना खौरां फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे बोखारनायफोरा जादोंमोन मानोना गोबां भटारफोरा थैबाय, गोदान थंआव थांदोंमोन आरो फारिलाइयाव गोबां खेब फारिलाइ खालामजादोंमोन। सोदांफिन्नायनि उनाव आसामाव दा 2.51 कौटिसो रेजिस्टार जानाय भट होगिरिफोर दं, जेराव 93,000सो सन्देह गोनां भट होगिरिफोर डि भटार्स दं, जायनि नोगोरारिथिखौ बिजिरना नायफिननाय जादों। जर'खा सोदांनायाव गासै रायजोआवनो न'खर फोरमान खालामनाय जादों। भट होगिरिफोरा ड्राफ्ट फारिलाइखौ नायनो हागोन आरो जोबथा बिसायख'थि फारिलाइखौ फोसावनायनि सिगां 22 जानुवारि 2026 सिम दाबि एबा अजद गथायनो हागोन। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै, गोजोन्थों।